खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना दा नायगासिनो दं दाहा बर' ब्लग। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव बिदिखौ लानानै फैदों। जोंनि समाजाव, जोंनि हारियाव थारैनो मा जालांजोबनो हमखो खुगाजों बुंनानै फोजोबनो हाला। अब्ला लोगोफोर, गोबाव खालामालासिनो नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। गनायनानै लाला आङो बिदियानो नायला आंनो बे फिसौखौ खस्थ' मस्थ'बाबो फेदेरनोसै खांनोसै आरो बेखौ न'आव सोला। बोसोन होबा बुजायबा गाज्रिसो मोनोमोन बियो। अना आरो रायलायखाखायो। जोंनो अनो, जोंनो नायो, गासिबो नांगौ माइनि मा नांगौ जोंनो हरजोबो। अनथावबाथाव फिसौखौ गारनानै थालांबाय बियो। बेफोरखौ बुजिनांगौमोन बियो। गावनि फिसाखौ बिदि गारनानै थांनो नाङामोन। बे हिनजाव जानानै फिसाखौ अननाय थानांगौमोन बियो। बियो नायनो हाखो बियो गावनि एथ' अन्थाव बाथावखौ। दा ससियेल मिडियाआव नायथोंसै बियो गावनि फिसाया माबायदि साइस जानानै दङ, गाबनाय अना खाना। साननाय नाय लोगोफोर, सासे न'खर खानो फैनाय हिन्जावा सासे गथ' गथाय खांनानै सुखु दुखु मोनजाब्लाबो मोनलोङाब्लाबो जा एसे एनै दं बेखौ साननानै जाय आइजोआ हाबा जायो बेफोरबायदि आइजोआसो संसारखौ जालाङो लोगोफोर। जानो हागौ बे आइजोआ जास्ट गावनि देहा सोलेरखौ गोजोन होनो थाखायल' हाबाखौ लादोंमोन नामा? बे मोनसे सोंथि फैयो लोगोफोर। दिनै गावनि उन्दै गथ'खौ सासे बिमाया माबोरै गारनो हायो बुंलाय लोगोफोर? जाय बिमानि गोरबोआव जाय फिसाखौ लानानै सिमां सुजुयो, जाय बिमाया गावनि गोरबोआव 9 दान लानानै सिमां सुजुनानै गावनि गथ'खौ जोनोम होयो, बैफोरबायदि बिमाया माब्लाबाबो गावनि गथ'खौ बेफोरबायदि आलाय सिलाय गालांनो हाया लोगोफोर। जाय बिमाया रायखसि, जाय बिमाया गुन्दि, बैफोरबायदि सुबुङासो गावनि उन्दै गथ'खौ गारनानै खारनो हायो लोगोफोर। बेफोरबायदि मानसिनि आखु गैया। जुनारनिबो आखु होननानैबो बुंजाबावा। साननानै नाय, बबेबा जुनारा गावनि गथ'खौ जोनोम होयोब्ला माबायदि जोथोन लायो, आरो नै बेफोरबायदि हिन्जावफोरखौ साननानै नायदो, अब्ला बिफोरो जुनारावबो रुजुजाया लोगोफोर। जुदि आंनि बाथ्रा बुंनायाव माबाफोर लेथ्रा माखासे समाजारि हेंथा, नखरारि हेंथा बाथ्राफोर ओंखारदोंब्ला गावनि हारिनि जाखांफुनाय सासे इउटुबार होननानै आरो फंबाय बा बिदा साननानै आंखौ निमाहा होयो। आरो लोगोफोर, जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला गोजोननाय मोनगोन आरो माखासे फैनो गोनां समफ्राव बेफोरनिफ्राय साबसिन भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो हानाय बायदि सापर्ट खालाम लोगोफोर। अब्ला एसेनोसै भिडिअआ, गोजोन्थों।